खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। भारतआ 79थि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे लाल किलायाव फिरफिला बिरहोयो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। जम्मु काश्मीराव जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव सा 46 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुङा गोमानानै दङ। उदालगुरि जिल्लानि 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थिनि जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ फोसावबाय। काछाराव सा 9 रहिंग्याफोरखौ हमदों। लांहिन मानिकपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरखौ बेसेन नाङालासेनो फोरोंथाइ बादाखौ दिनैनिफ्राय जागायबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हादोरनि 79थि उदांस्रि सान फालिनानै लाल किलायाव हायुङारि फिरफिलाखौ दैखांदोंमोन। फिरफिला दैखांनाय फोरबोआव फ्लाइं अफिसार रसिका शर्माया बिथांखौ हेफाजाब होदोंमोन। बेनि दान्दिसे उनावनो भारतारि अख्रां सानथ्रिनि गंनै MI-17 हेलिकप्टारनिफ्राय बिबार गारनाय जादोंमोन। बेनि गेजेराव मोनसेयाव हायुङारि फिरफिला आरो गुबुन मोनसेयाव अपारेशन सिन्दुरनि फिरफिलामोन। हेलिकप्टारफोरखौ विं कामान्डार बिनय पुनिया आरो आदित्य जयसवालआ सालायदोंमोन। लाल किलायाव सौहैनायनि उनाव रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, रैखाथि रायजो मन्थ्रि सन्जय सेठ आरो रौनिया दै सान्थ्रि हानजा आरो अख्रां सान्थ्रिनि गाहायफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ बरायदोंमोन। बिथांनो विं कामान्डार अरुण नगरनि दैदेननायाव नेशनेल फ्लेग गार्ड, भारतारि अख्रां सान्थ्रि, रौनिया दै सान्थ्रि हानजा आरो दिल्ली पुलिसनि 128 जवानफोर थानाय मोनसे फोरबोआरि गार्ड अफ अनारबो होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि ससियेल मिडिया एक्सआव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बयखौबो उदांस्रि साननि गाहाम हामलायनानै बै साना जोंखौ जोंनि उदांस्रि सोमावसारगिरिफोरनि हास्थायनायखौ आबुं खालामनो आरो मोनसे जौगानाय भारत दानो थाखाय आरोबाव गोख्रोंसिन खामानि मावनो थुलुंगा होथों होननानैबो फोरमायदों। बृहस्पतिबारनि सानजौफुआव जम्मु काश्मीरनि किश्तवाड़ जिल्लानि सासती गामियाव मोनसे गिख्रंथाव जोमै बेफ्रुनायनि जाहोनाव हरखाब दैबाना जानायनि जाहोनाव सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्सनि 2 सोद्रोमाफोरजों लोगोसेनो खमैबो 46 सुबुंफोरा जिउ गोमायो। मावख'आरिफोरा थैनायनि अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामदों, मानोना गोबां सुबुंफोरखौनो दासिमबो नागिरनानै मोनाखै। मख'नो गोनांदि रैखाथि हानजाफोरा जाफुंसारै 167 सुबुंफोरखौ रैखा खालामनो हादोंमोन, जायनि गेजेराव 38 साया गोब्राब थासारियाव जोखोम जानानै दंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बे खैफोदनि सोमोन्दै दुखु मोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लायाव 2025 मायथाइनि बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय जोबथा बिसायख'थि फारिलाइखौ मावख'आरि फोसावनाय जायो, जाय 22 जुलाइआव ड्राफ्ट रलजों जागायजेननाय सोदांनाय बिखान्थिनि जोबनायखौ दिन्थियो। जिल्ला बिसायख'थिनि मावख'गिरिफोरनि बायदिब्ला उदालगुरियाव सा 7,43,662 भट होग्राफोर दं। बिनि मोनजि बिटिसि बियाबफोराव सा 3,67,856 हौवाफोर आरो सा 3,75,800 हिन्जावफोर दं। जोबथा फारियाव मासबाद बियाबाव 78,245 भटारफोर, हरिसिंगायाव 74,863, कालिंदुवाराव 72,118, उदालगुरियाव 75,504, फेरगावआव 73,229, रौतायाव 71,986, पानेरियाव 74,552, कलायगावआव 73,110 आरो टंलायाव 75,360 दं। काछारनि काथिगड़ायाव गथ'फोरजों लोगोसे सा 9 रहिंग्याफोरनि मोनसे हानजाखौ हमनो हादों। पुलिस सुलुंनि बायदिब्ला बे हानजाया नसुंसेनि हादरनिफ्राय आयेन बेरेखा हाबफैनानै बांलादेशआव बारफिननो नाजागासिनो दंमोन। बे जाथाया काथिगड़ायाव जादोंमोन। मख'नो गोनांदि
बे रहिंगियाफोरा अजद होनानै बुंनाय बायदिब्ला 22 बोसोर सिगां गावसोरनि नखरजों लोगोसे आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन आरो बै समनिफ्रायनो हायद्राबादाव थाबोगासिनो दंमोन। बे समाव बांलादेशआव थांफिननो नाजानायनि गुबै जाहोनफोरा रोखा नङा। अब्लाबो रैखाथि एजेन्सिफोरा सन्देह खालामदों दि बेयो गावारि एबा नखरारि आयदाफोरजों सोमोन्दो थानो हागौनि सन्देह खालामदों। लांहिन मानिकपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु एबसुनि बिथोन बायदियै हालामनि सिङाव थानाय बर' बिजोंनि थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै बेसेन नाङालासैनो इंराजि सानखान्थि आरो बिगियान आयदानि फोरोंथाय बादाखौ दिनैनिफ्राय जागायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे बेसेन नाङै फोरोंथाय बादाखौ बेखेवनानै होयो कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रनजित खाख्लारिजों लोगोसेनो बाहागो लाफायो लोगो गाहाय नेहाथारि उमेश बसुमतारी, नेहाथारि बिस्तिराम दैमारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि तरुन मुसाहारि मोनहा। बेजों लोगोसेनो 79थि भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै जिल्ला बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' लांहिनाव हारिमायारिनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि कालियान राभा ब्रह्मआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।